लोगोसे बेयाव माने ओरैबायदि दुखु जारला जादों माने गावनि बिफाया माने गुबुन हिन्जावखौ लाना खारनायनि गेजेरनि थ्रुयै माने बिसोरनि फरायनाय ओरैनाय थानाय जानाय गासिबो धंस जाजोबनानै माने गुबुननि न'आव थायो, बिबैनि न'आव थायो, रुम भारा थायो, माने बेयाव माने होखार जाबाय थायो आरो। बे दुखु जारलाखौ मिडियानि थ्रुयै फोरमायदों। लोगोसे आं बेखौनो बुंगोन, दिनैसिम गथ' गथायखौ जोनोम होबाय जेला, गथ' गथायखौ खांनानै संसार जालांनो नागिरबाय जेला, लाइफनि थाखाय मोजाङै संसारखौ दालांनो नागिरनाय समाव लोगोसे माने सोरबा माने बिमाया खारना होयो, सोरबा बिफाया खारना होयो, बिनि गेजेराव गथ'फोरा माने बरबाद जायो। फरायनाय होरिनाय थानाय थासारिफोर लाइफखौ बरबाद खालामना होयो। बेयावनो माने जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा बिराद खस्थ' मोनो आरो। बेखौ जोंनि बर' समाजाव बिराद बारे बारे नुबाय थाखायो, गुबुन हारिबो जायो। अब्लाबो माने निजिनि रावजों लिरनाय, निजिनि रावजों मिथिखानाय, खुगाजों खोनानाय, खोमाजों खोनानाय, साननो हानाय मेलेम थाखानानै माने जों मानसि हारिया बेफोरबायदि खालामब्ला माने बिराद अगियान जायो आरो लोगोसे माने बिराद आनलिगेल जायो। बेफोरबायदि खालामबाय थायोब्ला माने बर' समाजनि थाखाय बिराद माने आनलिगेल जायो। आं बेखौनो बुंगोन, जाय